सुबुंनि गुदि गोनांथिया थाग्रा न' होननानै जों बयबो मिन्थिगौ। नाथाय साफ्रोमबो सुबुंफोरानो रांखान्थियारि लोरबांथिनि जाहोनाव गंसे मोजां न'खौ लुफुंनानै लानो हाया। जायनि थाखाय भारत सरकारा मोजां न' गैजायै गोरिब नखरफोरनो पाका न' लुफुंनानै होनायनि थांखिजों PMAYG बिथांखिखौ जागायदों। भारत सरकारनि जागायनाय बे PMAYG बिथांखिनि गेजेरजों आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि हेफाजाबाव उदालगुरि जिल्ला भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय सान्तिपुर VCDCआव न' गैजायै नखरफोरनो गोदानै PMAYG न' लुफुंनो थाखाय खुन्थिया गायसननाय हाबाफारि लादों। बे PMAYG न' लुफुंनानै होनायनि अन्थाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो माजुलि लाट गावबुरा गंगा प्रसाद शर्माजों लोगोसे VCDC मासिगिरि एन्टनी मुसाहारि आरो UPPL दोलोनि मावथि बिथांमोना। VCDCनि मासिगिरिया फोरमायदों दि फैबाय थानाय समाव जाय बिथांमोननि मुङा सेथि फारिलाइयाव सौफैयाखै बिथांमोना जिंगासिनांगौ गैया। मानोना उननि समाव बिथांमोननि मुङाव न' सौफैगोन होननानै खोथा होयो। सिगाङावनो आङो बड'सा निउससिम साबायखर थाबाय। जोबोर माने गोजोननाय मोनदों। सिगांफोरावहाय जों बेबायदि हिउज नाम्बार जों बेबायदि न' मोननो हायाखैमोन। दा नैबे सरकार फैनाय लोगो लोगो जोङो दायो आंनि VCDCआव 9टा रेभिनिउ भिलेज दं। बेनि गेजेराव मोनबा रेभिनिउ भिलेजाव 275 माने PMAYG काचा हाउस न'आ फैदों। बेवहाय खोब दुखिया मानसिफ्रा न' मोननो थांगासिनो दङ। अलरेडि माने सेंसनबो जाखाजोब्बाय। थांनाय समावबो जोङो मोनसे प्रग्राम खालामनानै सेंसन लेटारबो रानबाय। दा 275 जन मानसिफ्रा अलरेडि बिसोर दायो मोनगोन। आरो जितु आवास प्लास होननायाव आरो आंहा आंनि VCDCआव जितु सान्तिपुर VCDCआव 727 जननि लिस्ट दंबायो। नैखौबो खामानि मावनो थाखाय खबर हरखाबायानो। अब्ला जों टटेल एराउन्ड 900 बा 1000सो जोङो न' मोननो थांगासिनो दं। अब्ला बेयावनो आंहा रंजानाय दं। माने आंनि VCDCआव गोबांथार बिदियो बर', आदिबासि, नेपालि, असमिया खोब दुखिया न'खरफोर दङ। बिथांमोना बागानाव हाजिरा मुजिरा मावनानै जायो। बागानाव मावनाय रांफोरजों बिथांमोनहा गावसिनो थानो थाखाय न'फोरखौ बानायनो हाया। जायनि जाउनाव बिस्रा बेलेग माने इनकाम गैया। दा सरकारा नैबे लिस्ट मोननैजों जुदि 1000सो न' हरोब्ला खोब गासै दुखुथिया माने न'खरफोरा माने गोबां न' मोनगोन आरो गोबां दुखियाफोरनि थाखाय न'नि बेलायाव समस्या समाधान जागोन बेखौहाय आं गौरब खालामनो हायो। आरो आसा खालामदों बिनि अनगायैबो गोबांथार आरो दुखियाफोरनो आसनिफोरखौ लाबाय थादों आरो बियो लासैनो जाबोगोन। आरो आङो माखासे जायफोरा नाम गैया बिथांमोननिसिम मोनसे नोंथांमोननि निउसनि गेजेरजों मेसेज होनो सानो जाहाथे जोंहा बेबायदिनो लिस्टखौ आरो बोखांबावनाय जागोन। बैफोराव आरो जायफ्रा थालांदों बेफोरखौहाय जोङो लिस्टखौ लानानै आरो जोङो एप्लाइ खालामनो हाबावगोन। নতুন ঘর পালি আৰু ওয়ার ভিতর কি বলবো আগতে ভাঙা টুটা আৰু এতিয়া ভাল পালি আৰু এতিয়া পাকা ঘৰৰ হুবলৈ পাই আছে আপুনি। এটা কাক ধন্যবাদ দিব? কোনে দিছে ঘৰটো? এই ট্ৰেক্টৰৱালা কোন ট্ৰেক্টৰ? UPPL আৰু এই সব মানে ভাঙা টুটা এখন ভাল হলে আৰু মনটা কিরকম লাগে? এখন বহুত ফুর্তি লাগলে এখন। बिसेसै आं बेखौनो हामबायनो जे दानि गोदान जि गभर्नमेन्ट बिथांमोना जि आंनि लादावहाय जि गैजायैफोरनो दुखियाफोरनो जाबायदि न' होनाय थांखि लादों बेखौ आं गावनिफ्राय गोसो गोजोननानै हामग्लायनाय थाबाय, धन्यबाद होदों। मानो होनब्ला आंनि गामियाव गोबां गैयिफोर दं आरो न' लुनो हायि मानसिफोर दं। बिनि थाखाय आं होनायखौ मोजां मोनो। दा नैबेनि बेलायाव मोननाय मोनैयाथ' बहुद दंखायो। जायफ्रा मोनाखै दा बिथांमोननि गोसोआव एसेबाबो दुखु थागोन। दा बे खेथ्रआव नोंथाङा रायजो राजाफोरनि जानानै मा मेसेज होगोन बिथांमोनखौ? आं बिथांमोनखौ आंनिफ्राय बेखौनो बुंगोन जे न'आ जायफोरा मोनाखै बिथांमोनखौ आंनिफ्राय मेसेजआ बेनो जागोन जे नोंथांमोना
फैबाय थानाय समफोरावबो मोननायनि राहा दं खारन सरकारा इसेल' होनानै थाया होयोब्ला गासैनोबो होगोन बेखौहाय नोंथांमोना धैर्य लानानै नेटहरो होननानै आं বিচাৰোঁ কিন্তু আপোনালোকে সময় দিব পাৰিব নে নাই সেইটোহে ডাঙৰ কথা কাৰণ আজি ইমান ভাল লাগিছে আমাৰ UPPL চৰকাৰ গঠনৰ পিছত আমাৰ চেয়াৰমেনবিলাকে আমাৰ যিবিলাক সদস্য আছে সকলো চেষ্টাত আজি এই দুখীয়া মানুহৰ ঘৰ আহিছে দেখা পালোঁ মই নিজ হাতেৰে ওপেনিং কৰিবলৈ পাই মই অতি সুখী হৈছোঁ আৰু এনেকৈ আমাৰ ইয়াত এই অঞ্চলত বসবাস কৰা দুখীয়া মানুহ প্ৰায় বহুতেই মানুহৰ ঘৰ আহা বুলি মই ইতিমধ্যে গম পাইছোঁ ইতিমধ্যে কাগজে কলমে মই প্ৰায় 25-30টামান ঘৰ ইতিমধ্যে আৰম্ভ কৰিব তেওঁলোকে গতিকে অতি সুখী হৈছোঁ মই ইয়াত আৰু ক'বলগীয়া একো নাই মোৰ কাৰণ ঘৰকেইটা ভালকৈ হওক আৰু যেনেকৈ চৰকাৰৰ ছিষ্টেম আছে ছিষ্টেমতে ঘৰটো হওক যাতে কাকো আমি গালি পাৰিব লগা নহয় বা বেয়া কথা ক'ব লগা নহয় মিস্ত্ৰীসকলকো মই অনুৰোধ কৰিছোঁ আৰু লগতে আমাৰ বিশেষকৈ আমাৰ যিটো সদস্য বডি আছে তেওঁলোককো অনুৰোধ কৰিছোঁ যে তেওঁলোকে পালাপালিকে হ'লেও দিনত একবাৰ ঘৰটো চাই দিয়ে কাৰণ আমিও কমিটিত আছোঁ যদিও আমাৰ বিভিন্ন সমস্যাৰ কাৰণে হয়তো ডেইলি চাব নোৱাৰিম হ'লেও আমি অকণমান সময় যদি হাতত থাকে নিশ্চয় আহি ঘৰত চাম আৰু ঘৰখিনি হওক এই দুখীয়া ব্যক্তিজনে ঘৰত সুন্দৰভাৱে বসবাস কৰিবলৈ পাওক চৰকাৰক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ মই আৰু বেছি সেইটোতো নাপায়ে সেইটো কৰিলেতো আমি তেওঁলোকক ক্ষমা নকৰোঁ আমিতো থাকিমেই গতিকে ৰাইজৰ হৈ আমি মাত মাতিম আৰু তেনেকুৱা যদি বেয়া কাম কৰিছে আমি লগে লগে তেওঁলোকক আইনী ব্যৱস্থা ল'ম